सिबिनां रायजो राजाफोर आरो पर्टेल मिडियानि मिडिया नोंथांमोन गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो साबायखर जासिहरबाय। जों दिनै मैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ 4 बोसोरारि आबुं जानाय मोनसे फोरबो खुंदों पिपिएल दैदेननाय बे बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बेवहायनो मोनसे मोजां जे हाबाफारि बेयो जाबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि एवार्डखौ बे बोसोरावहाय जोंनि बिब' गेदेर आब' गुणवती बसुमतारिनो होनाय जादों। बेखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों। जायखौ बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर'आ गावनि आखाइजोंनो गथायदों आरो बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननानैनो जों दिनै आब' गुणवती बसुमतारिखौ गावनि न'आवनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जयैनो फैनानै बिथांखौ जोङो आर'नाइ गांसेजों बरायफैबाय, गोजोननायखौ जासिफैबाय आरो बिथांखौ जों कंग्रेचुलेसन होबाय। जाय हक बेबायदिनो आब' गुणवती बायदि जेरैबो आखा फाखा खन्नायाव मोसानायाव गावनि डायलग सिनेमा गानायाव बा बायदि समाज सेवा खालामनायाव बिथाङा जेरावबो एक्सपार्ट आरो बिथांखौ रावबो सिनायि गैया। बिथाङा बे बान्थानि थाखाय एकदम डेजार्ट। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जे कन्ट्रिबिउसननि थाखाय बे बान्थाखौ मोनदों बे एखेबारे कारेक्ट। बिथाङा मेथाइ देंखो रोजाबो, खुगा मेथाइ रोजाबो आरो बर' आन्दलन जागायजेननायनिफ्राय बिथाङा समाज सेवा खालामबोदों आरो ड्रामा गाबोदों, थियेटार गादों आरो जात्रा गानबो गाबोदों आरो दिनैनि दिनावहाय सिनेमायाव बिथाङा एक्टर हिसाबै बहुद रल लादों आरो बिथांनि गावनि स्पन्सरावनो गोबां केसेटबो दिहुनदों, मेथाइबो रोजाबदों। जाय हक बेबायदि मानसिखौ जोङो सायख'नो रोंनाया जोबोद मोजां जादों। गतिके इयुनाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि मोनसे थिक प्रसेसनि गेजेरजों फर्मेलिटिनि गेजेरजों जाहाथे बेबायदि जयग' बिजाथिखौ सायख'नानै जोंनि गेदेमा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि एवार्डखौ बा बान्थाखौ होनाय जायो बा जाथों बेखौनो आसा खालामो। आरो बे बान्थाखौ आब' गुणवती बसुमतारिखौ होनो हानायनि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां चिफजों लोगोसे गासै बिटिआर गभर्नमेन्टनि गासै मावगिरि बिथांमोनखौ साबायखर जासिना हरबाय पार्सनेलि। जाहाथे इयुनाव बेबायदि जयग' व्यक्तिखौ जाहाथे अरायबो सायख'नानै सिनियर बेसिसखौ नायनानै जाहाथे बेबायदि होबोयो आरो होबाय थालाङो बोसोरे बोसोरे बेखौनो आं आसा खालामो। आरो आंनि गोजोननायजों जाहाथे बिथांनि कन्ट्रिबिउसनजों जोंनि दानि जाखांफुनाय हारिमु बिथिङाव गोसो गोनां मानसिफ्रा गोसो थुलुंगा मोनो आरो बे थुलुंगानायजों गावबा गाव जिबनावहाय जाहाथे फारसे आवगायलांनो हाबाय थायो, देरहासार जायो। आरो बिथांनि बे थुलुंगाखांनाया जाहाथे अराय थैनो रोङै मोनसे कन्ट्रिबिउसन बा थुलुंगानाय जानानै थानो हायो बेखौ आसा खालामो आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोबाव जोरो, बिथाङा हारियाव गोबां कन्ट्रिबिउसन होनो हाबावथों बेखौनो आसा खालामनानै आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो बेखिनिखौ बुंनानै आरो बिथां गुणवती बसुमतारी जाहाथे इयुनाव आरो बेबायदिनो बायदिसिना समाजनि खामानि मावनो हाबावो आरो बेखौ हाबावथों होननानै आसा खालामनानै आङो बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। बिराद गोजोननाय मोनदों। माने जों बेखौ हारिमु आफादनिफ्राय आगोलनिफ्रायनो सिगांनि गभर्नमेन्टआवबाबो बेखौ बुंबाय थाखादोंमोन। नाथाय मा सुबिदा उसुबिदा बेखौथ' जों मिथिजोबा जाहैबाय नालाय। दानि बे बिटिआर गभर्नमेन्टआ जे आखायाव लाबाय बिनि सायाव एखेबारे आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि। जोंनि आर्टिस्टफ्राबो गासिबो गोजोननाय मोनदों। आर्टिस्टनिल' खोथा नंला, बेहाय प्रडिउसारफोराबो मोजां मोनजोबदों आरो। दासिमाव दोंबैसे आबुं सावथुनाव खामानि मावदों नोंथाङा, एक्टिं खालामबोदों? आन्दाज गोबाङानो जाबाय आरोखि, 35, 40सो जानो हासिगौ। एखमबा बोसोराव बिदिनो मोनब्रै मोनबा गाहाम जालाबायो। बेनि लांनाय एसेल' रलबाबो एसे आंखौ नांथारगौ होननानै जेबो आङो गिदिरथार बिदि एफाराब मोजां नङाबाबो मानो मोजां मोनो बा मानो लांनो लुबैयो बेसो आरोखि। खिन्थिगासेल' एसेल' 1 सेकेन्डबाबो नांगौ आब', मादै, आयं होननानै लाङो आरो मानसिफ्रा।
दा बर' सावथुनाव आइजोफोरनि गेजेराव कमेडियान रल प्ले खालामनायखौ बारा नुनो नागिरा मानो जाहोना मा हौवाफ्राथ' दङ नाथाय हिनजावफोरजों मानो कमेडियाननि बिदिखौ लानो नागिरा जोंनि बर' हिनजावफोरनि सायाव एसे माबा थायो आरोखि मानो होनना बुङोबा जोंना समाजानो बेफोरखौ एसे एलाउ खालामा नालाय माने जानला मोनला खोथा बाथ्रा बाहायनाय बेबहार खालामनायनि एक्टिं खालामनांगौबा बेनि सायाव एसे नासयनाय बेबायदि जों नुनो मोनो आरोखि गोदोथ' बाराथारमोन बेखौबो जों सोरखिबोदों आरोखि जोंखौ गानौला होननानैसो माबा खालामखायोमोन रावबो नायफिनामोन बा माबायामोन ओंखायनो आं सानो आरोखि बेफोरबायदि खारननि थाखायनो माखासे लिरगिरिफोर जाय राइटारफोर बिसोरो डाइलगखौ लिरना होयोब्लाबो माबानो एसे उसुबिदा मोननाय बिदि भाब फैयो आरोखि गोसोआव मोजां रादाबा बेनो जे दानि बिटिआर सरकारा मोनफ्रोम जायगायावहाय इम्पर्टेन्ट जायगायावहाय बेखौबो रिनाउन सासे जोंनि बर' महरगिरि मोजां रादाबा बेनो जे दानि बिटिआर सरकारा मोनफ्रोम जायगायावहाय इम्पर्टेन्ट जायगायावहाय बेखौबो रिनाउन सासे जोंनि बर' महरगिरि औ बेथ' समनि गेजेराव सोलायनायाथ' फैखायो जों गोदो जानला मोनला सोलिबोनाय बायदिथ' जों दा संसार जानायावबो बेबायदिया जालाना समजों लोगोसे गासिबो सोलायलांफाजोबनांगौ जायो आरो मालायफोरनिखौबो जों नुबाय दा बेसेबां जौगानाय बे जौगानाय दस्रा हारिफोरजों एसे फेर फाथिलायनांगौबा गावखौबो गाव बा गावनि हारिनि थाखायबो एसे जोङो जुजिनाय बेबायदि लानांगौ जायो आरोखि दा आंनि नुनायावथ' जों गोदो ओरैबायदिमोन बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो जोङो माबायोमोन आरो टेकनिकेल लाइनाबो जेन'बा केमेराखौनो होन बा लाइट टाइट होनाय बेफोरबायदिखौ इसिबां एक्सपार्ट नङामोन इसिबां गोरों नङामोन आरो बुंनो थाङोब्ला आसामावनो होनजायो आङो बै रंजालि केसेटखौ जेला दिरुनो होमब्लानो आङो बेबायदि माबाखौ नुबोदों आरोखि जेला रेकर्डिंआ गुवाहाटीनि ज्योति स्ट्राबनाव जादोंमोन बे समाव जोंनि जेन'बा बे रंजालि संगित एकाडेमियाव जेसेबांनाखि जोंनाव दामग्रा आरोखि बेहाय दामग्रा आइंसारानि माखासे टिम दङमोन बिसोरो सारनि दैदेननायावनो नटिसन नायनानै दामनो हायोमोन नाथाय बिनि आगोल बेहाय जाय असमियाफोर गान खनोमोन ना केसेट दिरुमोन बिसोरो नटिसन नायनायखौनो नायनानै आन्दायबावोसोमोन बे देरजानाय नङा आरोखि बेखौ आं नुबोदों आरोखि औ मालायफोरनि गाहायाव नङा दाथ' आरो हिन्दीफोर बायदिसो जासिनलायलांबाय बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ नोङो बिनि प्रस्पेक्टखौ माबायदि नुहुरदों दा इन्डास्ट्रिया सानो प्रडिउसारफ्राबो सानो गोजौ फारसे लांनो दिखांलांनो नाथायबा जेसेबांनाखि बेफोराव खरस जायो बैफोरबायदि खरसखौ मोनफिननांगौनि बिदि बायदि बाजार गैया आरो हाथाय गैया जोंना माने दलदसे जायगा बर' एरियायावल' नायनाय जायो नालाय ओंखायनो कालेक्सनफ्रा जानो नागिरा दा कालेक्सन जायाबा प्रडिउसारफ्रा बोरै गावनि सिफिनि फैसाजों मा खालामलांनो दा जेरै कम्पानि गानफ्रा बिदियाव थैलायलांनाय बायदि जालायलांदों ना कम्पानि गानाव सासे मेनेजारनि आन्दारावनो बेसेबां आर्टिस्टफोर थांनानै मोनसे टिमखौ दैदेनोमोन गोदोना मानिलायोमोन एकदम निसार्थ माबाजों गावसोरनि इन्टारेस्ट हिसाबै गाबोयोमोन दा जोंनाबो आगोलाव बेबायदिनोमोन आरो दानाथ' एसे लुबैबाय आसा खालामबाय मानो होननानै बुङोबा दा नों बुंनो लुगैयो नामा बैसोरबो फैनानै दाबो माबा प्ले खालामनो हागौ आर्टिस्ट हिसाबै दाबो फैफिननो हायो आंथ' बेखौनो लुबैयो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बर' फिसाफोरनि बे सोरबा बिदिनो प्रब्लेमाथ' थाखायो थानाया गथ' गथाय खांनाय आरो न'खरनि एसे एनै साख्रि बाख्रियाव नांनानै थानायफ्राव समायखौ होनो हाया आरो बेफोरबायदिनि थाखाय एफा एनै प्रब्लेमा थायो थेवबो गावनि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै जाय सिनेमा दिरुनग्रा बिसोरजों आंथ' बिदिनो खालामो बिसोरजोंनो रायज्लायहरो आं एथ'निफ्राय एथ' दिननि गेजेरावबासो हागोन
आंखौ सम होनांगोन बेबायदि होनो आरो जुदि आंखौ नांगौबा आरोखि दा जाय प्रडाक्सननि मानसिफोर बिसोरबो आरो जेन'बा जाय प्रडिउसार बिसोरबो एखनबा समफोरखौ दिरुना होखायो बेजोंनो आं बेबायदि सुबिदाखौ मोनदों आरो सिख्ला समनि जेन' 82 83 बे समावबो सावथुन मुलुगाव आगान होजेननाय जादों आरो बेनि आगोलथ' ओरैनो थियाटार वान ए प्ले बेफ्राव गाबोखादों उन्दै बे थाखो 3 थाखो 4आव फरायनायावनो आं आब'मोनजों उन्दैनि फाव लानानै गाबोफेरदोंमोन आरो बेहायनो आंहा बिदिनो जाहैबाय दा बेबायदि हारिमु ओंखारनाय बा सावथुनाव माबा मोनसे बिदि रल प्ले खालामनाय बेवहाय सोरबा जेनेबा सिख्लाफोर बा बिमा बिफाफ्रा सोरनाबा हेंथा होयो नोंनिया गुमैया बिदि हेंथा होफेरदोंमोन नामा? होफेराखै गावबो बिराद इन्टारेस्टेडखा आरो आं सिख्ला समाव जेलानाखि बेबायदि सावथुन मुलुगाव गोसो फोनांनानै दंखायोमोन बे समाव हाबा जाखांनायावनो जोंनिनो माखासे प्रडाक्सननि मानसि आरो सारमोन बुंनो थाङोब्ला दानि दुलाराय बर' हारिमु आफादनि फाउन्डारमोन प्रेसिडेन्ट दा एडभाइजार जानानै दं बेखौ मख'नांगौ बायदि जायो आरो बे सारानो हाबा जानाय समाव आंखौ बुजायनायाव आं दि कालसाराव बिदि इन्टारेस्टेड बे इन्टारेस्टेडनि थाखायनो सारा आंजों जाय हाबा जादों आंनि फिसाय दुमुरिगुरि गामिनि निरन्जन कुमार ब्रह्म होनना बुङो आरो बेखौ मोजाङै बुजायनानै माने जोंनोथ' बे मानसिखौ नांबाय थागौ बेबायदि होननानै दा मा सानो होननानै आंनि फिसायनाव सोंबा आंनि फिसाया अके बे रावखौ होदों आरोखि दा दासिमबो बेबायदि हमथाफेरनाय गैया गावबो माखासे आंनि गोनो गोथो जानाय समाव मालाबा न'खराव एसे प्रब्लेम जाबा आङो एसे दस्रा प्रडाक्सननि मानसिफोर लेंहरबायोबा थांनो एसे गोनो गोथो जाबा गावनो गोसो फुदुंनानै थां हेल्प खालाम बेफोरबायदि होनो मानो होनना बुङोब्ला बे समावथ' हेल्प खालामनाय बायदिसोखामोनबो नालाय बेबायदि दानि बायदि एसे एनै थाखा फैसा मोननाय बेबायदि जेबो खाबु गैयामोन गासिबो सेक्रिफाइस बायदिसोमोन आरोखि नुनो मोनो जे नोंथांनि मुंखौ लायाब्लानो बर' सावथुना आद्रा होननानै बुंबाबो जों जायो माब्लानिफ्राय नोंथाङा बे बर' सावथुनाव खामानि मावबोजेननाय बबे फिल्माव गिबिसिनै नोंथाङा फाव खालामजेना बर' सावथुन गिबिसिनै फाव खालामनाया जोंनि बे बिरगोस्रि आफादनिफ्रायनो दतमायाव मोनसे प्रडाक्सना बानायदोंमोन आरो दिहुनदोंमोन बबा होनो बाहाय आङो अबयसे आं बाहाय बिमानि रलखौनो लानाय जादों सिख्लासोमोन बाहाय बै समाव नोंनि बैसोआ बेसेबां फार्स्ट सावथुनाव फाव खालामजेननाय मा होननांगौ जाखोथाय रंजालि केसेटआव खननायाथ' गोबां दं नैबे मेथाइखौ आङो ओरैनो एसे नोंसोरखौ गोसोखांनाय बायदि गोसोखांहोनो हानाय बायदि खनसै दे सिरिसेल' बै गय खान्थाल थाइजौनि ग्रोम ग्रोम औवा बारि सोमखोर गामियाव हालो दैलो रायजो जादों सोदोमस्रि गोनां बर' माहारि बेबायदि बाब बेखौथ' सिख्ला समनिफ्रायनो खननाय जादों आरो जेलानाखि आङो 8 9 फरायो बे समावनो आं खनबोदों बेहायनो जोंनि दतमा ओनसोलनि मोनसे आफाद दङमोन बिरगोस्रि आफाद बिनिफ्राय दिरुननाय रंजालि केसेट बाहाय फार्स्ट खनजेननाय जादों आरो 1981-82 मायथाइयावनो रंजालि केसेटखौ आङो खनजेनदों ओरैनोथ' फकखौनो आं खनो आरोखि माबायदि बायदि मेथाइ दंमोन बेयाव गोसोआव दङ नामा दंनायाथ' दङ दा मा होननो
दोंसे ससे खननायसै लाइन मोननै र' थाथ' मावबाय नोंथांनि बे बिहोमाखौ मान होनानै जे बिटिआर सरकारा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था 2024 नोंथांनो गथायबाय दा माबायदि फैगौ गोसोआव आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों फारसेथिं एसे आसुसुबो मोनदां मानो होननानै बुङोबा बेबायदि सासे महान बेक्तिनि मुङै बिमुं होनानै होनाय एवार्डखौ आं आजावनो हाथावथाव नंगौना नङा बेखौ साननानै आङो एसे लासिं सिंबा आसुसु मोनदोंमोन आरोखि अब्लाबो बिजिरगिरिफोरनि बिजिरनायाव सायख'गिरिफोरनि सायख'नायाव मा मोनदांनानै सायख'खो बेहाय आं गोजोननाय मोनदों आरो नोंथाङा बे बान्थाखौ मोनगोननि गोसोआव माबाफोर आसा दं नामा सिगांनिफ्राय मैया जिहेतु नोंनो गथायबाय बे मोननायनि सिगां नोंथाङा बिदिथ' गैयामोन सिमाङावबो सानफेराखैमोन जायखिजाया हारिमु बिथिङाव हारिमु आफादाव थानानै बिबानफोर लानानै एफा एनै खामानिखौ मावबोदों आरो आंहाबो एसे इन्टारेस्ट दं हिसाबै आरो बर'नि हारिमुखौ एसे आंनि बे गोसोनि इन्टारेस्टजों आरो न'खरनि सापर्टजों आरो रायजो राजाफोरनि एसे खामानि मावनाय जाथोंसै साननानै आङो खामानिफोरखौल' मावबाय थादोंमोन आरो थेवबो बेबायदि माबा मोनसे मोनहैनांगौनि बेबायदि आसाजों आङो हारिमुआव खामानिफोरखौ मावनाय जायाखैमोन।